जाखो आइ? आयै, आं दिनै मोनायाव आफाखौ सिमां नुदों आयै। मा? नों नोम्फाखौ सिमां नुदों? औ आयै, आं आफाखौ सिमां नुदों। माथो सिमां नुआ आइ? माबा आयै, आंनाव आफाया गस्ला गेन्जि, गामसा, जौ बिदै बिफैदों आयै। आरो आंखौ बुंलांदों मोजाङै फराय, लेखा गोरों जा होननानै बुंलांदों। नंगौ आइ? औ आयै। नों बिदिसो सिमां नुदों? आयै, आं आफाखौ जोबोद गोसोखांबाय। आयै, दिनैसिम आफा दंनायमोनब्ला जों बिदि हाजिरा मावनांनानै जानांनाय नङामोन आयै। बेबायदि खस्थ' लानांनाय नङामोन। हामबाय आइ, दा बुंसै, सिरि थादो। थैनानै थांखानाय मानसिखौ रायखांबाय थानानै जेबो लाब गैला। आं नोंसोरखौ फिगोन आइ। आं ओंखाम रसा नांबाबो नोंसोरल' दानांथों। सिमाङाव बिफैनायखौ दा बेलासियाव हैनोसै दे। आयै, नों मानो बिदि बुङो? जोंबो नोंजों खस्थ' लाफागोन आयै। थाइला, मा ओंख्रि संखो? अनलाजों दाउजों सायाव। ए, नै अलदर मैगं लाबोदां। बेदरबो दङ, माबोरै संदेरहरदो दे आयं दे। ओंखाम उखैनायाबो हामथारला आङो। दे। माथो मैगं लाबोखो बिमा? नै लाव बिजौ, अलदर आरो अमा बेदरबो लाबोफादां। दे, अलदरखौ नाजों जानांगौ जाबायलै गाबोन। आइ सनाया सिखाराखै नामा आयं? ओहो, सिखाराखै। आयु, हाब एफाग्राब सानजौलायनानै दाबो सिखारा? र' फोजाहैनां। नोंनो लाइ होग्राया दाना मा बुंलाबायदों नोंलाय? आंलाय बहा लाइ होआसै? गावनो खर' गिदिर खालामग्राया। आइ अनजिमा! गोदो सिख्लाफ्राव बिदिनो खामोन गावबो। आइ अनजिमा! अनजिमा! ए। अनजिमा? हाब लोमजाबायदोंसो नामा बाल बेलाय? गामाखालि थाब सिखारो। हा दिनै मानो एफाग्राब सानजौलायखो? अनजिमा? अनजिमा? अनजिमाय? सिखारद'। हो? आयै? आं? नै सानजौबाय। सिखारदो। हा दिनै कलेजाव थांनाङानो? दिनै बारायखौ बावबाय आरो नों? दिनै रबिबारसो। दिनै कलेज गैया आयै। हामानोसो दासिमबो सिखारा? लोमजादोंसो नामा? ओहो, लोमजायाखै। सिखारनो बानानैसो सिखाराखै आं। मेथाइ लाबोआखै आयै? लाबोदों, मनाव दङ। आंखाय सिप्सल' मोनबोदों आङो। बेनो गोथाव। आं बेखौनो गोथाव मोनखायो। सानजौबाय, सिखारदो। आयै, आफा, मा जाखो? रिजाल्ट नायनो थांनाया माथो जाखो? हा माखौ हांगुलायलायनाय गाबज्रिफैखो? आं बिएखौ फार्स्ट डिभिजनाव पास जानो हाबाय आफा। मा? बिएखौ नों फार्स्ट डिभिजनाव पास जाबाय? औ आफा, गड ब्लेस इउ। बिएखौ फार्स्ट डिभिजनाव पास जाबाय? औ आयै। आयै, दे हामबायसो हामबाय। अरायबो देरहासार जाथों। मा जाहोनो नों आदा पास जानायनि? आं नोंनो सिंग्राखौनो जाहोनोसै। आं सिंग्राखौ जाया। माथो जानो नोङो?
है जाम्बि सिख्ला मानसिफ्रा बिदिखौ जानो नाङा सिख्ला मानसिफ्रा सिंग्राखौसो जानांगौ आं जाया गाज्रि फाग्लि आंनो चिकेन चावमिन जाहोनांगौ दे आं बेनि अनगा जेबो जाया दे फिसा दे दा मोनजागोन सिंग्राखौ बाहा जानो बिलाय गड ब्लेस इउ ओइ नेवलाय बेयाव फै येस बस आंखौ सिख्लाफ्रा मानि थाखाय गोसोआलै नेवलाय आंनाव मा ग्रह दं आंथ' मा बुंनो रोंनो बस नोंहाबा मानो गोसो जाया बेबा लानजायावनो लेखानाय गैया खोमालै नोंना बस ओइ लाहाराम नोंनिबालाय आंखौ मानो सिख्लाफ्रा गोसोआ बुंसाय आंनिबा नों बै समाव सोरबा सिख्लानि खिनाय जायगायावसो गाफ्लांदोंमोनदां ओंखायनो नोंखौ सिख्लाफ्रा गोसोथोआ थै फाग्ला फाग्ला बुङोब्ला नोंलाय सोर सिख्लानि खिनायखौ गारलालाबायनांगौ जाखो गारलायाखै जाम्बा जाम्बानो आच्छा बेफोरखौ बार होदो नै आंनि मैदेर हाथाइफोर नोंसोर सोरबा आंनो हिन्जाव लाबोनानै होनो हागोन नामा जाय लाबोनो हागोन बेनो आङो सिलाइ गंसे होगोन आरो जाय लाबोनो हाया बेनो आं सिलाइखौ होनो हानाय मिथिबाय आरो जुदि नोंसोर ज' जानानै लाबोनो हायोब्लाबो साफा साफा सिलाइखौ मोनजोबगोन दा नोंसोर मा बुङो हानायाथ' हागोन बस नाथाय जेबो नाथाय नुथायनि खोथा गैया हामारगोना हामारा हानाया हागोन बस नाथाय जोंनो साननै सानथामसो सम नांगोन ना मा बुङो लोगोफोर औ नंगौ जोंनो एसे सम नांगोन मोजांखौनो लाबोबाय थागोन जों बस सिन्था दाखालाय नैबेनो थासान्दियाव भेरि गुड बिदिसो जानांगौ हिन्जावखौ लाबोनाय समाव सोरबा हेंथा होगोन नामाथाय हेंथा मानि हेंथा आंनि खामानियाव मानि हेंथा सोर बेलाय खोनासं सोरबा जुदि बे खामानियाव हेंथा होयोब्ला बे हेंथा होग्राखौ जायगायावनो गन्थं मोखां सौथुनानै गारबो हाथाइफ्रा थाइसे दङ बेखौ गाहोजोबनानै बेनि जिउखौ फोजोबनानै गारबो मिथिबाय रावखौबो दागि नैबे साखमरा थासान्दियाव सानसे समाव बे रायजोनि राजा जागोन आं राजा बुं हागोन ना हाया हागोन बस हागोन बस गुड
बैयाव जिरायफैदो आयै नानि आयै मा जाखो आयै आब' मा जाखो आयै नानि आइनि देहाया बारा मोजां नङा थां बेयाव माबा जिब' फैदो आयै बेयाव जिरायथ'दो आयै फै दे माबा दं दे आयै बेयावनो दे आयै दे नानि फै आयै लासैबो लांदो आब' दे मोजां हमथा दे लासै आयै लासै आयै आयै एसे दै मा जाखो आयै एसे मोजाङै खेल ला दसे उन्दुदो आयै आयै मा जाखो आयै आयै फायना फायना आइनो खिन्थानानै खोथा दे आदा आयै नों देहाखौ बारा मोनथारबाय नामा आयै र' आं मुलि लायनो दे फायना नोंसोर आंखौ खेल लाथो दे आं मुलि लानानै फैनो आयै बारा मोनथारबाय नामा ए साइकेलाबो आं देहाखौ बारा मोनसिनथारबाय आयै बारा मोनबाय नोंसोर बिदा बिनानाव माबा मोनसे मावनानै जादो आयै नोंनि बिफायाबो आखाइ फायखं लेंहरगासिनो दङ जोंदानि मुलि लायनो थांनाया सफैयाखै नालाय आं बेनि मोखांखौ एसे नायलांदोंमोन राजआ दाबो सफैया आं फरायनो Ayah bilang, baru lu sini. Ayah. Kemana kan saya? Nani, kemana kan saya? Ayah. लोगो माबे नोंना बयफ्रेन्ड दंना गैया आं बयफ्रेन्ड होनबाथाय बाथारो आं जा बयफ्रेन्ड लानो लुगैबाय टाइम पास ओरैनो थास्लायस्लाय
सिख्ला बैसोआवनो इन्ट्रेस्ट लाखियाबा मा बैसोआवथो इन्ट्रेस्ट लाबावनो बिमा बिफा नायनायनिसो थांगोन आङो बयफ्रेन्ड नांगौबा नागिरनानै लादो हा आं नागिरनो लाजियो नै नोंनो हायोबा सासे हेन्डसाम नागिरना होदो ना र' होमबालाय आंनो साननैसो टाइम नांगोन दे नागिरना हो सासे जिखुनु जाया मोजांखौल' नागिर दे जागोन दे थौ होमबालाय ओरै टाउनाव थांसै आं ट्राइ खालामगोन बिनानाव जोंनो फैसा एसे दंबा हरदो ओंखाम उखैनाया हामथारला अननानै हरदो फैसाखौ बिदि बिलाबायबानो मोनो नामा बिफां दं नामा खाबानो मोननाय आथिं आखाइ दं खामलाफोर मावनानै जाबानो जायो आंनाव फैसा गैया थौ लोगो आदा माहाजोनफोरनि आखला बिदिनोखा जोंफोरबायदि खस्थ' मोननांनाय मोनब्ला बुजिगौमोन बिसोरो थ' आदा बबेबा दखानफ्राव फिसा फिसौ खामानिखौनो मावनानै जाहैसै थ' खामानि नागिरहैसै बिनानाव जोंनि खाफालानो मानो एफा सुनि थौ खामानिखौनो नागिरहैनोसै आयै मानि अनजिमायावबा थांदों हो न'आवनो